खुलुमबाय रायजोफोर दिनै फुंबिलिनि खौराङाव फिन खेबसेबाव बयखौ बरायनानै लाग्रोबाय। दासिमनि खौरांफोरा जाबाय। गिबि खौराङाव दं CBSE आ हादोरनि गासै फरायसालिफोरनि थाखाय मोनथाम रावनि गोदान खान्थि फोसावदों। हादोरारि सोलोंथाइ खान्थि 2020 NEP नि सुबुरुनफोरखौ बिथा खालामनानै बे गोदान नेमखौ सोलोंथायारि बोसोर 2026 आरो 2027 निफ्राय मावफुंनाय जागोन। बे आगानजों हादोरनि सोलोंथाइ खान्थियाव मोनसे गोनां सोलायनाय फैगोन होननानै मिजिंथिनाय जादों। बे गोदान पलिसि बादियै दानिफ्राय थाखो 6 निफ्राय 10 थाखोसिम फरायसाफोरा मोनथाम राव सोलोंनो नांगोन। बे मोनथाम रावफोरनि गेजेराव खमैब्लाबो मोननैया भारतारि जाथारनांगोन। बेनि अनगायै फरायसाफोरा थामथि रावखौ गुबुन राव जेरै इंराजि, फ्रेन्स बायदि सायख'नो हागोन। बेनि अनगायैबो रावफोरखौ मोनथाम थाखोआव राननाय जादों R1, R2 आरो R3। मख'नो गोनांदि 2026 आरो 2027 मायथाइयाव 6थि थाखोआव मुं थिसननाय फरायसाफोरा 2031 मायथाइयाव 10 थाखोनि बर्ड आनजादाव बाहागो लायोब्ला मोनथामबो रावाव उथ्रिसारनो नांगोन, जायनि जाहोनाव फरायसाफोरजों लोगोसे हादोरनाङै बिमा रावनि सोलायनाया एबा सोलोंनाया बांगोन। बे समाव HS आनजाद आरो मेट्रिक आनजाद होगिरि फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। जानो हागौ गोबां आनजाद लिरगिरिफ्रा नेनानै दङ आनजादनि फिथाइखौ मोननो थाखाय। सेबाया फोसावनाय बायदिब्ला बोहैथि दाननि फैगौ 10 एप्रिल खालाराव मेट्रिक आनजादनि फिथाइखौ फोसावनाय जागोन। जायफोर बिथांमोना मेट्रिक आनजाद होदोंमोन बिथांमोना नायनो थाखाय थियारि जानानै थाब्लानो जाबाय। फारसेथिं HS आनजादनि फिथाइखौबो एप्रिल दाननि नैथि सप्तानि गेजेरावनो फोसावनाय जागोन होनना बे समाव मिथिनो मोनदों। आसामाव BJP दोलोआ सोरखार दानायनि मेजिक नाम्बारखौ मोननो हानाय नङा। BJP दोलोआ आसामाव मोन 40 मासिनि बारा मोना। बे बाथ्राखौ बुंथिदों 44 नं गरेस्वर विधानसभा बियाबनि UPPL दोलोनि बिजाथि पबित्र कुमार बर'आ। UPPL दोलोनि बिसायख'थि फोसावदिं मेला थाद'नाय गैयाजासे दासान्दि सोलिगासिनो दं। 44 नं गरेस्वर विधानसभा बियाबाव UPPL दोलोनि बिजाथि पबित्र कुमार बर'खौ देरहासार खालामनो थाखाय रायजो राजाया बिसायख'थि फोसावदिं मेलाव लोब लोब बाहागो लादों। बे बाराव UPPL दोलोनि बिजाथिखौ देरहासार खालामनो थाखाय गोख्रों बिसायख'थि फोसावदिं मेलाव बाहागो लानायखौ नुनो मोनदों रायजो राजाफोरनि। बेबादिनो मैया 44 नं गरेस्वर विधानसभा बियाबनि बेन्दोंआव थानाय नावकाटा, सोनाब नावकाटा आरो बला बाटाबारिजों लोगोसे गोबां जायगाफोराव UPPL दोलोआ बिसायख'थि फोसावदिं मेलखौ खुंफुंगासिनो दं। बे बिसायख'थि फोसावदिं मेलाव बाहागो लानानै बुंथियोदि पबित्र कुमार बर'आ थांनाय समाव BJP दोलोनि 2 EM थानानैबो BJP दोलोआ गरेस्वर बियाबाव जौगाथायनि जेबो खामानि मावनो हायाखै होननानै पबित्र कुमार बर' बिथाङा फोरमायथिदों। आसाम सोरखारनिफ्राय जेबो बिथांखिफोरखौ लाबोनो हायाखै। गरेस्वर ओनसोलाव गासै बिथांखिफोरखौ प्रमद बर'नि दैदेननाय UPPL सोरखारनि बिथांखिफोरखौसो मोननो हादों होनना बिथाङा बुंथिदों। दिल्लीनि खजरवाला ओनसोलाव पुलिस बिफाननि क्राइम ब्रान्चआ मोनसे गिदिर नंखाय टुथपेस्ट बानायग्रा रेकेटखौ हमनो हादों। थांनाय बृहस्पतिबाराव खालामनाय मोनसे अपारेशनाव पुलिसआ मोनसे आयेन बेरेखा फेक्टरिखौ सिफायनानै रोजा रोजा नंखाय टुथपेस्ट, गोथां मुवा आरो आगजुफोरखौ जब्द खालामनो हानायाव जाफुंसार जानो हादों। जाथायनि बागै रिपर्टआव फोरमायथिनाय बायदिब्ला मोनसे स्ट्रेट सुलुंनिफ्राय बिथा खालामनानै क्राइम ब्रान्चनि ER1 हानजाया खजरवालानि महावीर बिहारनि C ब्लकआव थानाय गुदामाव सिग्रोमदोंमोन। मिथिनो मोननाय बायदिब्ला नंखाय पेस्टफोरखौ सेन्स'डाइन ब्रेन्डनि पेकेटाव पेक खालामबाय थानाय समावनो हमनाय जादों। पुलिसआ फोरमायथिनाय बायदिब्ला बे रेकेटखौ रोहिणी सेक्टर 2 नि थागिबि 58 बोसोर बैसोनि हरिओम मिश्राया सामलायदोंमोन। बियो गुदामखौ भारायाव लादोंमोन आरो जेबो गनायथि, लाइसेन्स एबा आयेनारि फोरमान बिलाइ गैयाजासे बे आयेन बेरेखा फालांगिखौ सालायगासिनो दंमोन। पुलिसआ बिथांखौ जाथायथिलिनिफ्राय खायो आरो फारसेथिं पुलिसआ फोरमायबावोदि हमजानाय हरिओम मिश्राया ब्रेन्डेड टिउबआव नंखाय पेस्टफोरखौ सोनानै जायगानि हाथाय बाजारफोराव जगायना होनायनि बाथ्राखौ सिमान जायो। मोनसे दुखुनांथाव जाथाय। गरेस्वरनि बाङालिपारायाव सोमोनांथाव आरो दुखुनांथाव जाथाय सोमजिदों। दैखर जावबाय थानाय समावनो सासे लेबारनि जिउ खहा। जाय जाथाया गरेस्वरनि उपरक'टि गामियाव जादों। जिउ खहा जानाय सुबुङा बाङालिपारानि थागिबि डन बाहादुर तापा 55 बोसोर बैसोनि होनना मिथिनो मोनदों। उपरक'टि गामिनि दिल्लीराम
कुइकेलनि नखराव दैखर जावबाय थानाय समावनो दैखरनि सिङाव हा गोग्लैसिननानै थैनायखौ बोजबना लानो गोनां जादों लेबारा। थागिबि सुबुंफोरा लेबारनि गोथै देहाखौ बोखांनो नाजादोंमोनब्लाबो दैखर सिंनिफ्राय बोखांनानै लाबोनो हायाखै। जाथायथिलियाव नुजाथिदों चुवाकपुर पुलिस आउटपोस्टनि सामलायगिरिया दा गोथैखौ बोखांनानै पस्टमर्टम आनजादनि थाखाय लानानै थांबाय होनना मिथिनो मोन्दों। जोंनि एनडिएफबीनि गायसनगिरि आफादगिरि रन्जन दैमारिजों लोगोसे जोबथेसालियाव थानांनाय सा 6 एनडिएफबी केडारफोरखौ 125टी एमेन्डमेन्ट बिल पास जानायनि सिगांनो बख'नानै रायजो राजाफोरनि सुबुरुन बादियै फैगौ इन्टारिम सरकाराव रन्जन दैमारि बिथांखौ बिटिसिनि चिफ खालामगोन बाथ्राखौ बुंदोंमोन बिटिसिनि बारग' इएम रनजित बसुमतारिया। थारैनो बिथाङा बुंनाय बादि एबा बिथांनि साननाय बादि गेदेमा बिथाङा उदां अख्राङाव फैमारोब्ला बिटिसिनि चिफ जामारगोन ना? नोंथांमोना बेनि सायाव मा बुंगोन? दुखुनांथाव बाथ्रा दि गेदेमा बिथाङा दासिमबो गोलाव बोसोर जोबथेसालियावनो थानांगासिनो। थांनाय माखासे दानफोराव बिथांनि जानो गोनां बेल हियारिं दंमोनब्लाबो सम आरो खाबुनि थाखाय बिथांनि जानो गोनां हियारिंआ आबुं महर मोनासै। बेराफारसेथिं बावैसो सिगाङाव बिसायख'थि फोसावदिं हाबाफारियाव बाहागो लानाय समाव खौरांगिरिनि सिगाङाव रनजित बसुमतारिया बुंदोंमोन, एकर्ड खालामनायनि गेजेरजों मोनफ्रोमबो एकर्ड खालामग्राफ्रा इन्टारिम गभर्नमेन्टखौ खालामबोदों। थिग बेबादिनो जोंहा मोनसे फोथायनाय दङ। बे बाराव एनडिएफबीनि गायसनगिरि एनडिएफबीनि आफादगिरि बिथां रन्जन दैमारिजों लोगोसे सा 6 एनडिएफबी केडारफोर बिथांमोना दासिमबो जेलाव दं। बिथांमोनखौ 125 एमेन्डमेन्ट बिल पास जानायनि सिगांनो बख'नानै रायजो राजानि साजेस्ट आरो सुबुरुनजों फैगौ इन्टारिम गभर्नमेन्टआव बड'लेण्ड एबा बिटिसिनि चिफ खालामनो थाखाय थांखि लादों होनना फोरमायदोंमोन रनजित बसुमतारिया। थारैनो बिथांनि बादि बुंनाय बाथ्राया जाफुंगोन ना? नोंथांमोना मा बुंगोन? धेकियाजुलि विधानसभा बियाबनि कंग्रेस हान्जानि बिजाथि बादास औरांनि खौरांगिरि मेल लादों। कंग्रेस दोलोआ सोरखार दायोब्ला मोनबा रादाय होदों। बेफोरो जादों फारियै साफ्रोमबो आइजोफोरनि बेंक एकाउन्टआव रादाय होनाय बादि 50,000 रां होनाय जागोन। बैसो जानाय थागिबिफोरनो दानफायाव 1,200 पेन्सन होनाय जागोन। 100 साननि गेजेराव जुबिन गार्गनो न्याय होगोन। 10 लाख थागिबि सुबुंफोरनो 100 निया हाखौ मियादि पाट्टा होगोन आरो साफ्रोमबो नखरनि सुबुंफोरनो इन्सुरेन्स खालामना होगोन। 65 नं धेकियाजुलि बियाबनि भारतीय कंग्रेसनि बिजाथि बादास औरांआ खौरांगिरि मेलनि गेजेरजों बेफोर बाथ्राखौ फोरमायथिदों। आरोबाव बिथाङा बुङो, गोबां धोरोम हारियारि थागिबि रायजो जाबोनाय सायाव खौसेथि लाबोगोन। गामि आरो नोगोरनि आइजोफोरनि जौगाखां एबा आइजोफोरनो राङारि अनसुंथाइ होना जौगाखां लाबोगोन। सासे सा जनजाति आदिबासि हारिनि गोरिब फिसा महरै आदिबासि हारि जौहां माखासे खामानिखौ मावलांगोन। सोरखारि फरायसालिफोराव आन्तनागदनि जौगानाय सोलोंथाइ बिथिङाव फोरोंगिरि आरो फरायसा फरायसुलि फोरोंथाइ बेलायाव सोलोंथाइनि मोनथाय होगोन। बियाबफोराव थाखानाय खाथि-खाथिनि देहा फाहामसालिफोरखौ गोदान नेमखान्थिजों देहा फाहामथाय मोननो थाखाय गोबां हाबाफारिजों नारसिनगोन। बोराय बुरै आरो बान्दिफोरनो जौगानाय जोथोन लानाय जागोन। सरकारनि समाव लोब लोब ओंखारबोनाय बेकार लाइमोनफोरखौ गावनि आथिङाव गसंना सोलिबोनाय राहा खालामना होगोन। बेबायदिनो गोबांथार रादायफोरखौ फोरमायथिनानै होदों कंग्रेस हान्जानि बिजाथि बादास औरां बिथाङा। गसाइगावनि सिमुलटापुआव गोदानै बेखेवबाय कान मेडिकेल एन्ड डायग्नोस्टिक सेन्टार। श्रीरामपुर मुलि फानग्रा आफाद आरो सिमुलटापु ओनसोलनि माखासे लाइमोनफोरनि नाजानायाव मैया आसाम आरो सोनाब बंग सीमा ओनसोल सिमुलटापु बाजाराव कान मेडिकेल एन्ड डायग्नोस्टिक सेन्टारखौ बेखेवबाय। बे बेखेवनाय हाबाफारियाव एडब्लिउडिसिनि मावफुं सोद्रोमाफोरजों लोगोसे गसाइगाव जिल्ला बिपिएफ दोलोनि नेहाथारि बिल्ला कुमार ब्रह्म, श्रीरामपुर बियाबनि टिसिएलसिसिनि मासिगिरि मुक्लेश्वर राहामोन बिथांमोना बाहागो लायो। बे हाबाफारियाव बाहागो लानानै सिमुलटापु ओनसोलनि लाइमोनफ्रा बेबादि मोजां मोनसे सावस्रि मिरु बेखेवनायखौ गोजोननाय फोरमायनायजों लोगोसे रायजो राजाफ्रा बे सावस्रि मिरुनि गोबां मुलाम्फा जागोन होननानै बेबादि फोरमायो। मोनसे सोमोनांथाव जाथाय। तेलेंगानायाव मोनसे गिख्रंथाव आरो सोमोनांथाव जाथाय जादों। बे जाथाया गासै हादोरावनो सोमावग्लुंदों। बे जाथाया तेलेंगानानि वारांगल नोगोराव जादोंमोन। जाथायनि बागै मिथिनो मोननाय बायदिब्ला सोमोनांथाव थासारियाव सासे आइजो आरो बिनि सानै उन्दै फिसाजोखौ नोगोरनि गंसे सुइमिं पुलाव गोदोना थानाय हालोदाव मोननाय जायो। थैनाय बिमाया 22 बोसोर बैसोनि मुङा फरहदमोन।
बेबादिनो थैनाय फिसाजोफोरनि मुंफोरा फारियै उम्मेरा 8 बोसोर बैसोनि आरो आयशा 6 बोसोर बैसोनि। बे जाथाया वारंगल कम्मम हादोरारि राजालामानि साखाथियाव थानाय नखरनि गंसे सुइमिं पुलाव जादोंमोन। बुधबारनि मोनायाव फरहद आरो बिनि सानै फिसाजोआ नखरनि गुबुन सोद्रोमाफोरजों लोगोसे सुइमिं पुलनि खाथियाव थांदोंमोन, नाथाय दसे समनि उनाव सोमोनांथावै दैयाव गोदोना थानाय थासारियाव नुनो मोनो। बेनि उनाव जायगानि सुबुंफोर आरो बाहागिफोरा थाबैनो बिसोरखौ रैखा खालामफैयो आरो वारंगलनि MGM देहा फाहामसालियाव लानानै थाङो फाहामथायनि थाखाय, नाथाय डक्टरफोरा साथामखौबो फाहामथाय होबाय थानाय समावनो थैबाय होननानै फोसावो। जाथायनि सोमोन्दै फरहदनि फिसाय अजरुद्दिना पुलिसनो होनाय बिबुंथिनि बायदिब्ला बे मोनसे जाब्रबथायसोमोन होनना रिपर्टआव फोरमायदों। सलाय बक्सआव जों भटखौ होगोन, जों BJPनो भट होआ। 10 बोसोर मन्त्रि अशोक सिंहाला जोंखौ थगायबोदों। जों हाजो गुदियाव रायजो जानायखाय जोंखौ नायसना, बेबादि फोरमायदों सासे आइजो। जोबोद दुखुजों फोरमायथिदों बर' आइजोआ। मख'जाथावदि 65 नं धेकियाजुलि बियाबाव मन्त्रि अशोक सिंगालनि सायाव खुद्रिसारदों। मानोना 10 बोसोर गादियाव जिरायनानैब्लाबो दिनैसिमबो FRC ओनसोलफोराव जौगानाय खामानि मावाखै। FRCनि सोमोन्दै 10 बोसोर MLA मन्त्रि जानानैब्लाबो सोरखारा एसेम्ब्लियाव मानो अजद दिखाङाखै? बे बिथिंखौ लानानै होख्राव बुंदों धेकियाजुलि हालामनि बर' सासे आइजोआ। बागानपारा मण्डल BJPनि बानजायनायाव गोख्रों सोलिदों बिसायख'थि फोसावदिं मेल। तामुलपुर विधानसभा बियाबनि NDनि बिजाथि बिस्वजित दैमारिनि जानानै बागानपारा मण्डल BJP मावखुलियाव खुंफुंनाय बिसायख'थि फोसावदिं मेलाव रोजा रोजा रायजो राजाफोरा बाहागो लादों। बे हाबाफारियावनो बाहागो लायो तामुलपुर विधानसभा बियाबनि NDनि बिजाथि बिस्वजित दैमारि एबा BJPनि बिजाथि बिस्वजित दैमारिया, आसाम हादोरसा BJPनि आफादगिरि दिलीप सयकिया, BTCनि MCLA रेखारानि दास बर'जों लोगोसे गुबुन गुबुन बिबाननि बिबानगिरिफोराबो बाहागो लानानै हाबाफारिखौ जाफुंसार जाहोयो। धेमाजि जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफादनि फोसावदिं मेल। धेमाजि जिल्लानि गासै बर' माहारि आफादा दिनै बिजाथि रनज पेगुनि बिसायख'थि फोसावदिं मेल लादों। गगामुग नलबारि क्रिस्टि भवन हलाव मोनसे गिदिर बिसायख'थि फोसावदिं हाबाफारि लानानै जाफुंसार महरै खुंफुङो। बे हाबाफारियाव गाहाय आलासि महरै BKWACनि CM मिहिनीश्वर बसुमतारी, लोगोसे मनरन्जन बसुमतारी, जाय UBPOनि आफादगिरि, बिस्तिराम नार्जारी, गाहाय नेहाथारि, बारग' BLT वेलफेयार ससाइटिनि क्यामाली बर' देउरि दैमारि, लेङाइ आफादगिरि, धेमाजि जिल्ला परिषदनि मलेन्द्र नार्जारी, रांगिरि UBPOनि रतिराम बसुमतारी, आफादगिरि DDC UBPO रन्जिता बर', नेहाथारि UBPO प्रबाद बसुमतारी, बोसोनगिरि UBPO आरो लोगोसे गोबां दैदेनगिरिफ्रा बाहागो लानायजों लोगोसे UBPO, ABOB, ex-BLT, ex-NDB आरो मानगोनां मेलेमजिबिफोराबो बाहागो लादोंमोन। बे हाबाफारियावनो बाहागो लानानै खौरांगिरिनि सिगाङाव रनज पेगुआ गोरलैयैनो बिसायख'थियाव देरहासार जागोन होनना फोरमायथियो BKWACनि CM मिहिनीश्वर बसुमतारी बिथाङा। दासान्दि UPPL पार्टिनिफ्राय ओंखारनानै गोबां दैदेनगिरिफोरखौ हाग्रामा महिलारि दैदेननाय BP पार्टियाव जयनिं जानाय, BP पार्टिनि खामानि मावनाय आदर्शफोरखौ मोजां मोननानै BP पार्टिखौ मदद होनाय गोबां मावथि सोद्रोमाफोरखौ दासान्दि नुनो मोनदों। बेबायदिनो फिन गोबांथार बारग' NDBफोरा गोदानै ओंखारबोनानै BTCनि सिफ हाग्रामा महिलारि दैदेननाय BP पार्टियाव दोलोआव हाबफैनायखौ नुनो मोन्दोंमोन, जेराव खमैबो सा 1700निबो बांसिन ex-NDBफोरा गोदानै BP पार्टियाव आखाइ हमफैदोंमोन। बेबायदिनो फिन आरोबाव बारग' NDBनि सासे गोख्रों दैदेनगिरि, मोनसे समनि बिसावरायगिरि एबा सायखं बसुमतारीयाबो BP पार्टियाव फैफिनबाय। गिबियाव बिथाङा BP पार्टिनिफ्राय ओंखारनानै प्रमद बर' दैदेननाय UPPL पार्टियाव जयनिं जादोंमोन थांनाय BTC बिसायख'थिनि सिगां फिन आरोबाव बिथाङा BP पार्टियाव फैफिनबाय। बे बाथ्राखौ मख'नो गोनांदि UPPL पार्टिनि फिन आरोबाव मोनसे गेदेर खहा होननानै बुंनांगोन। UPPLनिफ्राय ओंखारबोनाय बारग' NDB एबा बिसावरायगिरि, थामहिनबा UPPL पार्टिनि BTC खुंथाय समाव EM जानाय बारग' मावफुं सोद्रोमा सायखं बसुमतारीया मैया UPPL दोलो नागारखांनायनि उनाव लोगो लोगोनो हाग्रामा महिलारि दैदेननाय BP पार्टियाव जयनिं जायो। बे समाव मोनसे गोजोनथाव खौरां, BTC हालामनि रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय।
क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बड'लेण्ड एकाडेमि सेनियर सेकेन्डारि स्कुला लानानै फैदों गोजोनथाव खौरां। बड'लेण्ड एकाडेमि सेनियर सेकेन्डारि स्कुला 2026 आरो 2027 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय लानानै फैदों नार्सारिनिफ्राय लानानै थाखो 9 सिम फरायसा आरो फरायसुलिफोरनि गुन गोनां सोलोंथाइनि थाखाय खम बेसेनावनो गोदानै मुं थिसननायनि खाबुखौ होगासिनो दं। मख'जाथावदि क'क्राझार जिल्लानि हल्टुगाव आउटपस्टआव थानाय क'क्राझार तिनिआलिनि बड'लेण्ड एकाडेमि सेनियर सेकेन्डारि स्कुला गुन गोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसे थाखो 9 नि थाखाय इलेक्टिभ साबजेक्ट महरै मेथामेटिक्स, जिअ'ग्राफि, हिन्दी, हिस्टरि बायदि आयदाखौ लानो हागोन। मोजां सोलोंथाइ लानायनि अनगायैबो बड'लेण्ड एकाडेमि सेनियर सेकेन्डारि स्कुलाव उफ्रा सोलोंथाइ हिसाबै इनभाइरनमेन्ट फिल्ड स्टाडि, इंलिश स्पिकिं कर्स बायदिखौ लाफानानै सोलोंथाइ लानो हागोन। बेनि अनगायैबो गोजान लामा हान्थिनानै फरायग्रा फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय आलादा आलादायै मोजां हस्टेलाव थानानै फरायनो हानायनि खाबुफोर होनाय जादों। बेनि थाखाय नोंथांमोना आबुङै मिथिबावनो थाखाय एबा थोंजोङै फोनांजाब खालामहर 9101 488 399 जानबुं नम्बराव। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लग इन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयै समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लग इन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। बे समाव मोनसे गोजोनथाव खौरां BTC हालामनि रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बड'लेण्ड एकाडेमि सेनियर सेकेन्डारि स्कुला लानानै फैदों गोजोनथाव खौरां। बड'लेण्ड एकाडेमि सेनियर सेकेन्डारि स्कुला 2026 आरो 2027 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय लानानै फैदों नार्सारिनिफ्राय लानानै थाखो 9 सिम फरायसा आरो फरायसुलिफोरनि गुन गोनां सोलोंथाइनि थाखाय खम बेसेनावनो गोदानै मुं थिसननायनि खाबुखौ होगासिनो दं। मख'जाथावदि क'क्राझार जिल्लानि हल्टुगाव आउटपस्टआव थानाय क'क्राझार तिनिआलिनि बड'लेण्ड एकाडेमि सेनियर सेकेन्डारि स्कुला गुन गोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसे थाखो 9 नि थाखाय इलेक्टिभ साबजेक्ट महरै मेथामेटिक्स, जिअ'ग्राफि, हिन्दी, हिस्टरि बायदि आयदाखौ लानो हागोन। मोजां सोलोंथाइ लानायनि अनगायैबो बड'लेण्ड एकाडेमि सेनियर सेकेन्डारि स्कुलाव उफ्रा सोलोंथाइ हिसाबै इनभाइरनमेन्ट फिल्ड स्टाडि, इंलिश स्पिकिं कर्स बायदिखौ लाफानानै सोलोंथाइ लानो हागोन।
बेनि अनगायैबो गोजान लामा हान्थिनानै फरायग्रा फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय आलादा आलादायै मोजां हस्टेलाव थानानै फरायनो हानायनि खाबुफोर होनाय जादों। बेनि थाखाय नोंथांमोना आबुङै मिथिबावनो थाखाय एबा थोंजोङै फोनांजाब खालामहर 9101 488 399 जानबुं नम्बराव।